BTR पिच एकर्ड एबा BTR गोजोन गोरोबथा 2020 जों साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय जे गोजोन आरो खौसेथि बेखौ गायसननायनि मोनसे माइलस्टोन एबा खुन्थिया होननानै जों बुंनो नागिरदों बा बुंनो नागिरगोन दिनैनि समाव बा दिनैनि बुब्लियाव स' बेजों कानेक्सन एबा बेजों सोमोन्दो लाखिनानैनो जों गोबाव समनि जे बर'फोरनि जि गोबां हारियारि दाङाबाजि गोबां दावराव दावसि गोबां बुलाय सुलाय बेखौ थांनाय 2020 मायथाइयाव BTR पिच एकर्ड एबा BTR गोजोन गोरोबथा जानायनि उननिफ्राय जों गोजोन आरो खौसेथिखौ जों नुनो मोनबोबाय थादों। स' बेफोरबायदिनो दिनैनि दिनाव जोबोर उदाङै फ्रिडम अफ स्पिच बेफोरबायदिनो गोबां रोखोमनि जोङो उदांस्रि मोननायखौ जों नुनो मोनदों। स' दिनैनि दिनाव जे बर' हारिनि थाखाय एबा बड'लेण्डनि थाखाय एबा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि थाखाय 125 एमेन्डमेन्ट बिला मस्ट इम्परटेन्ट एबा जोबोद गोनांथार। स' BTR एकर्डआवबो 125 एमेन्डमेन्टखौ मेनसन खालामनाय दङ। थिग बेफोरबायदिनो दाना जों नायनांगोन जे 125 एमेन्डमेन्ट बिला पास जायोब्ला जोंहा मा मुलाम्फा दङ। स' फार्स्ट खोथा जे जोंहा 125 एमेन्डमेन्ट बिला पास जायोब्लाथाय जोंहा जोंनि BTC आव डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय फाइनेन्स बेयो डाइरेक्ट फैगोन। स' स्टेटनि सायाव जोङो निर्भर एबा जोङो आसा खालामनाय एबा मिजिंथिनाय जोङो लानो नाङा एबा स्टेटजों जोंहा बेहा जेबो सोमोन्दो गैया। डाइरेक्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायनो डाइरेक्ट BTC आव फान्डा फैगोन। बेजों लोगोसेनो हम पावार बे पुलिस पावार स' बेफोर फैगोन। स' एनिवे रायजो सभानि MP मानगोनां प्रमद बर' सारा माखासे मानि पार्लियामेन्टआव बाथ्रा बिबुंथि लाखिनायखौ जों नुनो मोनदों बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै। फैदो बिथां सारनि बिबुंथिखौ जों खोनासंनानै ला दिनै। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो एसेब्लाबो बर'नि फिसा सारनानै थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब आरो फेसबुकआव नायदोंबा पेजखौ फल' खालामनानै होलांनो थाखाय गुरै खावलायहरबाय। भिडिअखौ फोलायजोब बेनि उनाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव। Thank you, Deputy Chair, sir. First of all, I pay my homage to the people who died in last Assam flood on behalf of my people. Sir, 2020 में बोडो शांति समझौता हुए थे और ये समझौता को भारत में वर्तमान के समय में सबसे सक्सेसफुल मॉडल माना जाता है पीस बिल्डिंग प्रोसेस में। और उस समझौता भारत सरकार के माननीय गृह मंत्री जी की उपस्थिति में 2020 27 जनवरी में दिल्ली में हुए थे। इस समझौते के बाद 4600 हमारे जो भाइयों हथियार लेके लड़ रहे थे वो लोग मूल धारा में मेन स्ट्रीम में आ गए थे। सर, उस एकॉर्ड में जितना भी क्लोजेस है सम ऑफ द मेजर क्लोजेस हैज़ बीन ऑलरेडी इम्प्लीमेंटेड। मैं भारत सरकार को धन्यवाद देना चाहता हूँ। लेकिन इस एकॉर्ड के बहुत सारे क्लोजेस है जो बहुत इम्पोर्टेंट है सर सिक्स शेड्यूल के लिए, वो अभी तक इम्प्लीमेंट नहीं हुआ है। सर, आपको जानकारी है कि 1950 से पूर्वोत्तर में ट्राइबल मूवमेंट जो हुए थे इसमें आज़ादी के बाद 50,000 से ज़्यादा लोग की जान गंवाई है। सर, बोडो मूवमेंट में वी हैव लॉस्ट मोर देन 3000 ऑफ आवर ब्रदर्स एंड सिस्टर्स। सर, ये जो मूवमेंट है ये संविधान के अधिकार के लिए थे। ये मूवमेंट अपने लैंग्वेज कल्चर आइडेंटिटी के प्रोटेक्शन के लिए थे। लेकिन उस मूवमेंट में कई घटनाएं हुए हैं जो भारत के लिए बहुत दुखजनक है। और उस मूवमेंट के हल करने के लिए जितने भी मूवमेंट ग्रुप्स थे भारत सरकार से सीरीज ऑफ डिस्कशन हुए हैं और बहुत सारे एकॉर्ड हुए हैं। सर, तो ये एकॉर्ड
कोई एकॉर्ड इम्प्लीमेंट हुए हैं, लेकिन कोई एकॉर्ड अभी तक इम्प्लीमेंट नहीं हुए हैं सर। सर आपको जानकारी है पूर्वोत्तर में अभी भी हालात कोई स्टेट में अच्छा नहीं है, अभी भी वायलेंस हो रहा है। हम लोग चाहते हैं सर पूर्वोत्तर में इलीगल वेपन फ्री हो, पूर्वोत्तर 100% शांति हो। हमारे माननीय प्रधानमंत्री जी पूर्वोत्तर को अष्टलक्ष्मी नाम दिया है। हम सब लोग चाहते हैं सर पूर्वोत्तर में 100% पीस हो। हम लोग अभी यहाँ खड़ा है सर, हमारे जैसे जो नौजवान हैं जो मोर देन 3000 बोडो समाज से वो लोग मरना पड़ा, और बहुत उसका गोल्डन जो समय थे यूथफुल के और स्टूडेंट लाइफ के, ये लोग जो है जंगल में उसका टाइम देना पड़ा, उनको मूवमेंट करना पड़ा।